Ambai Kaksangan, Tini Tima Moyal Okpete, Ani Bomong Isotondra Tripura, Taiman, Knap, Tini Rezal, Assembly Rezal, Awadonai, O Assembly Rezal, Ni Bepat Yui, Jungkusa, Tini Tripura Hasini, Tini Tako Buko, Boa Pasaranang Kobogo, Jahate, Jeman Pano. उच्छृंखल अंगियातै जाहाते आगेनि जेरकम तंतै जों कथां फ्राय तंगानि बागै बने बाय आं कबावो तामनि होनबालाय जों जागाय जों खानागो जे उच्छृंखल विभिन्न धरने चाया तो आराय उराय हिनि जों खानामनिबा बने बा आं त्रिपुरा हास्टेनि बर' रावखौनो आं माखबक माने जाहाते जों ए उच्छृंखल थांजागै जों आगे तंतै गाम फोरोंथाय जों तंगानि बाय आं बिनि बाय आं जतन आं माखबावो हामबाय खामसाहा खानाफ्ला दंनाय आथिनि जत सारा त्रिपुरा दायो जाहाते जे मानखनो माने कोनो गोसो गैयाथै गुनु सिस्टि गैयाथै बिनि बाय आं कोनो आं साख्लाय आं माने खामदा खाख्लाय खासांसांना दंमालाय बिदिनो आं खामदा दिनै 1 तारिख थांनाव 2 तारिख दिनै एसेम्बलि इलेक्शननि रिजाल्ट डिक्लेयार जानाय खाना बिनि बागै जों दाबो हक जथायनाय सानिनाय मानि जाहाथे खाना बासने 2 तारिख 3 तारिख बा 7 तारिख अब्दि जाहाथे गुनु जा जेकुनु जायगाय जे त्रिपुरा राज्ये जों दिनै दुइमा मोयाल पक्ष हयते जों साख्लायमं ग्रोहा